हेलो स्नापर गुड मर्निं फुंबिलिनि बोनैसिम खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आंबो इसोरनो मोजां दं दिनै फुंजानि नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव खनसे बरा होलाय बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनैनि भिडिअआ जेबो ब्लग भिडिअ जानाय नङा दे स्नापर मोनसे भाइरेल भिडिअसो नोंथांमोननिसिम शेयार खालामना होनोसै आङो नोंथांमोना सोरबाफोर मिथियाखै जानो हागौ दा माइनिथ' मैयानिफ्रायनो ओरैबायदि दावराव जागासिनो ना फेसबुकआव आरो इउटुबावबो बै क'क्राझार गेस्ट हाउस खाथियाव माने लिटल सरजनी नगर होननाय मोनसे दखानावहाय सिख्लाफोरखौ माबायदि बाहायो मा खालामो बेफोरनि माखासे भिडिअ भाइरेल जागासिनो दङ ना माने दखानाव खामानि मावनो होननानै लानानै माने जाय अनार बेनि हाजबेन्डआ एसे बिराद गाज्रि आखु देखायो गाज्रि खामानि माबायो गाज्रि आखु खालामदो देखायो बेफोरबायदि भाइरेल जागासिनो दङ ना सासे सिख्लाया माने गावखौबो बेफोरबायदि माबानायाव गासैखौबो ससियेल मिडियायाव बुंफोरनानै होदों आरोखि जोबोद मोजां जादों बे आगैनि बेफोरबायदि बुंथिना होनाया नङाब्ला बिदिनो माखासे गथ'फ्रा लाजिनायजों बा गिनायजोंनो जेबो बुंथियागारानो जोंनि बर' सिख्लाफ्रा बा जोंनि बर' गथ'फ्रा बिराद नुकसान जागौमोन आरोखि जोंनि बर' गथ'फ्रा बा जोंनि बर' सिख्लासाफ्रा ओरैबायदि गाज्रि आखुआव थांनाय जागौमोन आरोखि दा बे आगैयासो साहस खालामनानै माने गिया हसिया बेफोरबायदि फोरमायनानै होनायावसो बयबो मिथिनो मोनबाय नङाबाथ' मिथिनायानो नङामोन बेबायदिनो गुबुंले जालांसिगौमोन आरोखि जोंनि क'क्राझाराबो ओमफ्राय आं सानो आरोखि बेनि हिन्जावाबोदि मोनथिदों होनदों मानो बेफोरबायदियाव माने हिन्जावा मानो बिदि हेल्प खालामफानांगौ जाखो बे हौवाखौ आरो बेबो मालाय जायगानि हौवाबाव आं बेखौ मोजां मोनाखै आरोखि बेफोरबायदि खालामनाय मानायखौ नुदोंब्ला बे गावबो माबानानै होनांगौमोन बे गावनि फिसायबाबो गाव बेजों सापर्ट खालामनाङामोन आरोखि दा गाव मा जाखो दा एथ' मोजां बुस्थु लाबोयो बे दखानाव बिराद दामिनि जिनिस दङ दा बिसिबां नुकसान जाखो बेना दा खालामनांखागोन आरो खालामाबा आरो बिदिनो जाबावगोन ना लाइ मोनगोन ओंखायनो होनो नाङा आरोखि दा आंनि बायदिबाबो दा हौवाखौथ' हौवा जेलाव सोनांगौ आंनिबा मानो बेफोरबायदि खालामनो मोननांगौ बियो जोंनि बर'नि जायगायावनो बर'नि मैखोम जायगायाव थानानैनो बेफोरबायदि आखल खालामदों बियो आंनिबा बे हौवाखौ हगारनोनो नाङा आरोखि दा नोंथांमोनहा सोरबाफोर भिडिअखौ नायसनाखैबा नायनानै लादो मा फोरमायदों बे जारौआ दा नोंथांमोनहा सोरबाफोर बे भिडिअखौ नुसनबायाखैबा नायनानै लादो मिथिनानै लादो मा फोरमायदों बे बिनानावा नोंथांमोननिसिम शेयार खालामना होनोसै आङो आरो दाथ' एबसुनिफ्रायबो फैनानै माखासे निउसफ्राव खोथाफोर बुंफैबाय आरो माखासे बे हौवानि फारसे बा बे दखानखौ होनो मोना होननानै दा बे भिडिअखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामना होनोसै आं सोनाफोर बिदिब्ला जोबजासिम नायलांदो जाथायाथ' जेबो जानांगौ गैयामोन आरो बाव जास्ट आङो बेलासि टाइम जाबाय नालाय जों हाजिराफ्राथ' ओंखाम उखैखागोन मावदों जेनेबा 8टानिफ्राय मावो जोङो ओंख्रिल' लायनो थांदों हे खाथियावनो हटेल दं नालाय ओंख्रिल' लायनो थांदोंमोन आं बेयाव होगदावफैनायाव दे जाबाय बे होगदावनायखौ आं बाद दोनबाय ओमफ्राय आङो डाइरेक्ट मोखाङावनो बुंबाय नों मानो मोदोम दाङो मावग्राफोरनिखौ जों वार्कार्ससो नोंजों मोदोम दांजानो फैया जों बाहाय होननानै बुंबाय आङो बिसोर मोदोम दाङो हौवाया मोदोम दाङो हिन्जावफोरनि मोदोम दाङो एवथुयो ओमफ्राय खानाय बोलाबायो थाग्राफोरनि जाय मानसिफ्रा गावसोराव थानानै मावो बिसोरखौ मा खालामो होनबा बिसोरो दाङो मोदोमाव ओमफ्राय बिदिनो सेक्सुवेलि माबा खालामो आरो मा होनो बेखौ लिङो आरो सेक्सुवेलि ओमफ्राय असल्टबो खालामो बिराद माने मा होनो हेरेसमेन्ट होयो आरो जाय मानसिफ्रा गावसोराव थानानै मावो बिसोरखौ रुवाथि बादि बाहायो बिदिनो रायलाबायो दंखि होलाबायो खानायाव हमना बोयो आथिङाव हमना बोयो मा होनो बुयोबो बिदिनो खालामो आरो बिसोरो माब्लानिफ्राय मावदोंमोन खामानि आङो 30 जुननिफ्राय मावदों 10 दिन ना 11 दिनल'सो जादों बांद्राय गोबाव जायाखै आं मावनाया नोंखौबो माबाफोर टाच खालामो आंखौ टाच खालामदों उदैयाव टाच खालामदों मेवथुदों बिदिनो खालामदों ओमफ्राय आं बादा होदोंमोन आंखौ दा खालाम बेबायदि होननायाव बे ओरै बुंदों हिन्दीनि मुझे नहीं करना है तो मुझे 100 रुपया दे दो हम नहीं करेगा बिदि होननानै बुंदों आरो बियो हिन्जावाथ' बालुक जरानि हौवाया राजस्थानी होननानै खोनानो मोन्दों आङो हिन्जावना बिलोमा गयारि होनो हौवाना अमृत तान्स मामोनथाय बावबाय आङो नामखौ टाइटेलखौ जायखिया नामा अमृत तान्सनो हाबा जानाय जायै जोंथ' मिथिया बेखौ जायखिया सिन्दुर थुबा आसानबो गाना आरो बिसोरो बेयाव साबैसे खामानि मावग्राफ्रा बिदिनो साबासो दङ साब्रैयानो दङ जोङो बिसोरबो गासैबो सेक्सुवेलि हेरासमेन्ट मोनजोबनाय औ सेक्सुवेलि माबा मोनजोबखानायखा गासिबो बिसोरबो बुंनो हागोन आरो ओमफ्राय नाथाय बिसोरखौ धमकि होना दोनदों आरो दा मा लुबैयो
आङो न्याय लुगैयो जोंनि जायगायाव फैनानै मालाय जाथिया बेफोरबायदि खालामनो मोनफैया जों बायदि सिख्लासा उन्दैफोरा बेहाय सेफ नङा बेयाव रावबो दा मावफै आं बेखौल' माबायो आरो एक्सन लानांगौ आइजो माबाफ्रा पाब्लिकफ्रा बेफोरखौ दखाना बन्द जानांगौ औ दखाना बन्द जानांगौ पुलिस थानायाव बेफोर एफआइआर होदों औ एफआइआर होदों जों एफआइआर हैदों थांदों जाय जाय जाजादों बिसोर थांजोबनानै एफआइआर हैदों आरो मा बुंबावोमोन नोंसोर जोंखौ बिदिनो बुङोमोन माबा नोंसिनि जायगा नङा ओंखाम जानायफोरखौबो जाय थानानै मावदों बिसोरखौ बुङोमोननो ओंखाम जानायफोरखौ गावसोरथ' होनदों भिडिअफ्राव हगारो जोंबोथ' जेनेबा मावग्रा हिसाबै जोंबोथ' भिडिअ नायनानैसो फैयो मोजां माबानानैसो जोंखौ ओरै होननानै बुङो बिसोर जानाय थानाय फ्रिजोब गासिबो फ्रिजोब ओमफ्राय जेब्ला थाफैयो अब्ला मावग्राफ्रा मा खोनानो मोनोखि माइरंखौ सोर बाया जानायखौ सोर जाहोदों नोंनि नोमा नोम्फाया जाहोफैयाखै बिदि होननानै बुङो आरो मावग्राफोरखौ आंनाव प्रुफ दंजोबो मानसिफोर जाय जाय मावदों वाट्सएपाव गासिबो कन्टेक्ट खालामहरदों जोंखौ बेफोरबायदि बुंदों जोंखौ बेफोरबायदि बुंदों होननानै खोन्थाहरजोबदों आरो बेयाव बेसेबांनिफ्राय बेसेबां समसिम खामानि मावनाया सोलिबाय थायो 9:45 जोङो फैयो ओमफ्राय 8टासिम मावो आरो 8टा मोनानि 8टासिम बियो गस्ला दखान हिन्जावफोरनि ओमफ्राय जुवेलारिस फानो उन्दैफोरनि सफ्ट टय फानो ओमफ्राय बिदिनो आरो लिप ग्लसारि बा गासिबो हिन्जावफोरनि बुस्थु फानजोबो आरो बाहाय मालिका बावनो थायोमोन औ बावनो थायोमोन बिसोरो जिहेतु नोंथाङा जिबायदि अजद खालामदों हिन्जाव थानायनि सिगाङावबो बेबायदि खालामो नामा फिसाया औ हिन्जावनि मेगनावनो खालामो ओमफ्राय जों हिन्जावखौ होनो मानो बिदि खालामनांगौ होनबा नोंहा बुंनांगौ जेबो माबा गैया बेखौ बुङो ओमफ्राय बिसोरो होनो हिन्जावा आं एडभकेट आंजों माबा जुजिनानै लाब गैया नों आंनिफ्राय गोजौसिन दाथां होननानै बुङो आरो ओमफ्राय जेनेबा जोंथ' बेफोरबायदि खालामजाया जोंबो मावनोसो फैदों जोंबो सिख्लासा उन्दैसा सेफ जानांगौना जोंनि जायगाया बे एडभकेट बा बे मानो हौवाखौ बेफोरबायदि माबा खालामहोनांगौ बेफोरबायदि मानो आखु देखायहोनांगौ एडभकेट बा ल'खौ मिन्थिखानानै मानो बेफोरबायदि हिन्जावसाफोरखौ दांहोजोबनांगौ बिसोरो सिङाव सिसि केमेरा दं गासिबो सिसि केमेरा दङ मावग्रानि माबा बारान्दानिफ्रायनो रुम सिङाव जे मावग्रा रुम बेयाव गासिबो दंजोबो आरो ओमफ्राय ओरैजाय गावसोर थाग्रा थियाय गैया आरो लामासिम गासिबो सिसि केमेरा दङ भइसबो खोनाजोबखायो गासिबो खोनाजोबो प्रुफ दङ ना माबा बिबा मोनगोन आरो माने सानफ्रोमबो नोंसोरो माने गोसो गाज्रि बेयाव खामानि मावबाय थानानै दंमोन औ बिदिनो गोसो गाज्रियैनो बुंजायो जों बुंनो हाला रावबो बुंफेराखै नालाय बिसोरो साहस मोनबाय साहस मोननानै बिदिनो खालामबाय थाबाय आं दिनै साहस आंनि गोसोखौ हमथानानै जोंनि जायगायाव मानो बिदि जानांगौ साननानै जोङो बुंबाय आरो माब्लानिफ्राय खुलिदोंमोन बियो खुलिनायाथ' 1 इयारसो जाबाय खोमा आं बेखौथ' मिथिला जायखिजाया बिदिनो गोबावानो जाबाय 1 इयारसोआनो जाबाय दां मा नाम दखानना लिटिल सरोजिनी नगर नै बेनो फाग्ला गुन्दाया नुबायना सनाफोर भिडिअखौथ' नोंथांमोनहा बिनानावा मा फोरमायदों आरो बै एबसुनि माखासे लिडारफ्राबो मा फोरमायखो नोंथांमोनाथ' खोनानो मोनबाय बेबायदिनो मानसिफ्रा गोबाङानो माने पेरेन्टसफ्राबो मिथिनाय नङामोन आरो दखानाव खामानि मावहैदों नालाय मावहैदों बा होननानै ओरैनो बेखार थास्लायलाय साननानै बेफोरबायदियाव एसे हाबनानै थायोना दा बेखौबो जुदि बेफोरबायदि जायोबा मा होनगोन नोंथांमोनहाबो जानला मोनला ओंखायनो माखासे जोंनि बर' सिख्लासाफोरा बेफोरबायदि मिथिया हसिया जानला मोनला थांलाबायनाङा आरोखि बेफोरबायदि दा मिथिया हसिया माने नोङो निउसफ्राव मोजां खिथाबाय नालाय ओरैबायदि दाथ' नै फ्रियावनो मोनजागोन फ्रियावनो जाहोगोन बेफोरबायदिबो होन्दोंमोन नालाय दा मोजांखौनो होनबाय नालाय बिसोरबो ओरैनो थास्लायनो साननानै मावबाय माथो खालामनो दा हनै अनारासो मोजाङै बाहायनो रोङासैबा गावसोरनो मोजां बाहायबानो गावसिनि बिजनेसाबो देरगौमोन दा मा लामा ससेयावनो आस'खान्दा जाबायना बिसिनि बिजनेसा दा नैबे बिनानावा फोरमायनानै होआमोनबाथ' गोबाङानो ओरैनो सिरियै थानाय जासिगौमोन बेबायदिनो जानांगौ नैबे बिनानाव बायदिनो जानला मोनला माबायोब्ला बुंनानै होनांगौ आरोखि गिनो नाङा गिनानै थानाय मानि गावखौनो उनाव दोननाय जायो आरोखि बेनिखायनो जोंनि माखासे बर' सिख्लाफ्राबो बेफोरबायदिनो स्ट्रं जानांगौ बे बिनानाव बायदिनो गिनानै थानो नाङा आरोखि माबाफोर गाज्रि बेफोरबायदिबा थाबैनो फोरमायनानै होखानांगौ
दा आङो जोबोद मोजां मोनखादों बे बिनानावखौ आं जोबजासिम बुङो आङो बे बिनानावनिखौ जोबोद साबायखर बावो आङो जोबोद मोजां मोनदों आङो आरो जोंनि माखासे सिख्लासा गथ'फोरखौ बिनि थ्रुयैनो दा बासायनायावसिम थांबाय आरोखि दा आङो बे भिडिअखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामना होसाबबाय सोनाफोर बिदिब्ला दिनै बिदायसिम सोनाफोर भिडिअखौ नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो सोनाफोर आरो लोगोसे साबस्क्राइब खालामखोबा थाबैनो साबस्क्राइब खालामना होदो सोनाफोर